खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। महा अम्बुबासि मेलाया जागायबाय। दिल्लीयाव दैनि आंखाल, रायजोफोरा थरथिंसे दैनि थाखाय गोलाव सारियाव गसंनांदों। नीट नेट केलेंकारिनि गेजेरावनो गोदान आयेन, सोंथि बिलाइ लिक खालामोब्ला 1 कौटि रां जुरिमाना होनांगोन। कक्राझारनि सुबुं थाग्रा माखासे ओनसोलाव सनाथि मोख्रा फैदों। गुवाहाटीनि बाहेरा ओनसोलाव सिनाय मोनि सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। हाग्रा बिफाननि गुलि गावनायाव 2 सुरां सिखारिनि जिउ खहा। आसामाव दैबानाजों थैनायनि अनजिमाया 27सिम बांदों आरो 4 लाखसो सुबुंफ्रा खहा जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनैनिफ्राय जागायबाय महा अम्बुबासि मेला। दिनै फुंनि 8:43 रिंगानिफ्राय जागायबाय अम्बुबासि। बेनि उनाव फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायदों मेला। अम्बुबासि मेलानि समा जादों आसार दाननि 7 अक्ट' एबा 22 जुन। दिनै फुंनि 8:43 रिंगानिफ्राय जागायनानै 25 जुन मंगलबार खालि 10 रिंगायाव जोबगोन। सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो रोजा रोजा सिबियारिफ्रा कामाख्या थानसालियाव बिहिर खालामफैदों। हादरनि आरो गुबुन हादरनि सिबियारिफ्रा कामाख्या थानसालिसिम फैगासिनो दङ। मख'नो गोनांदि अम्बुबासि मेलानि थाखाय गुवाहाटी नोगोरमा खुंथायजों लोगोसे रायजो सरकारा माखासे गोख्रों राहाफोर लादों। सिबियारिफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै जिल्ला खुंथाया माखासे नेमखान्थि फोसावदों। रिपर्ट बायदिब्ला अम्बुबासि मेलानि समाव कामाख्या थानसालिनि रैखाथि आरो सिबियारिफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै 3 थाखोनि रैखाथिनि लाहार फाहार खालामनाय जादों होननानै आसाम पुलिसनि DGP JP सिंहआ सुलुङाव फोरमायदों। बोथोरनि गोब्राब दुंखावनाय आरो लोंग्रा दैनि आंखालाव मोगा-मोगि जानांदों हादरनि राजथावनि दिल्लीनि रायजो राजाफोरा। मख'नो गोनांदि बोथोरनि गोब्राब दुंखावनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो दिल्लीनि सुबुंफोरा लोंग्रा दैनि जेंनाजों जुजिनो गोनां जादों। थरथिंसे लोंग्रा दैनि थाखाय गोलाव सारियाव गसंनो गोनां जादों रायजोफोरा। बेजों समानै दिल्लीयाव लोंग्रा दैनि जेंनाखौ लानानै गोख्रों राजखान्थि खालामनायाबो सोलिगासिनो। बिनि गेजेरावनो दिल्लीनि दै जगाय बिफाननि मन्थ्रि आतिशि मरलिना सिंह एबा आतिशिया दिल्लीयाव लोंग्रा दैनि जेंना सुस्रांनांगौनि थाखाय थुंगेनाय गैयि उखैहाब सोमावसारनायाव जिरायदों होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि हारियाना सोरखारा दिल्लीयाव थोजासे दै हगारहराखै होननानै अजद होनायजों लोगोसे बे जेंनाया सुस्रांजायागौमानि जेबो रोखोमनि आदार जायालासे दैल' लोंना थानो फोसावनानै थुंगेनाय गैयै उखैहाब सोमावसारनायाव जिरायदों आतिशिया। बबेखानि गासैबो जाथावना नाजासेयावबो हारियाना सोरखारा दिल्लीनि थोजासे दै जगायाखै। महात्मा गान्धीआ फोरोंदों दि जुदि सोरबाया इनायनि हेंथायै जुजिनांगौ जायोब्ला अब्ला सत्यग्रहनि लामाखौ लानांगोन। आंबो फारनि सत्यग्रह जागायगोन होननानै आतिशिया गावनि हाबाफारियाव बुंदों। नेशनेल टेस्टिं एजेन्सि सुंद'यै NTA जों खुंजानाय नीट आरो नेट आनजादखौ लानानै गोख्रों दान्थे-बिदान्थे आरो सोमावसारनाया हादर नाङैनो सोलिगासिनो। बावैसो खुंजानाय नेट आनजादखौबो केन्सेल खालामनाय जाबाय। बेनि गेजेरावनो मिरु सोरखारा मोनसे गोदान आयेन लाबोनो फोसावदों। हादर नाङै खुंनाय आनजाद आरो सायख' आनजादफोराव बेले-बेजे आरो कुइसन पेपार लिक जानायखौ होबथानो थाखाय मिरु सोरखारा बे गोदान आयेनखौ लाबोदों। मख'नो गोनांदि थांनाय फेब्रुवारि दाननि संसदनि जथुम्मायाव बे गोदान आयेनखौ बारहोनाय जादोंमोन एबा पास खालामदोंमोन। बे आयेनानो जादों द पाब्लिक एग्जामिनेशन प्रिवेन्शन अफ अनफेयार मीन्स एक्ट 2024। नीट आरो नेट आनजादनि बेले-बेजेनि उनाव मिरु सोरखारा बे आयेनखौ बाहायनो बिथोन होदों। मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ बृहस्पतिबारखालि खौरांगिरि मेल खुंनायनि उनाव शुक्रबारखालि मिरु सोरखारा बे आयेनखौ मावफुंदों। सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला बे गोदान आयेन बायदियै जुदि सोरबा सुबुङा सोंथि बिलाइखौ लिक खालामो आरो सोंथि बिलाइयाव बेले-बेजे खालामनायखौ हमनानै मोनो अब्ला बेनि हेंथायै जामिन गैयै धाराफोराव केस होनाय जागोन। जुदि बे केसाव दायनिगिरि महरै रोखा जायो अब्ला बाङाइसिनाव 3 बोसोर आरो बांसिनाव 5 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव थानांगोन।
बेनि अनगायैबो 10 लाख रां खहा सुफुंनाय एबा जुरिमाना होनांगोन। गुबुन फारसे जुदि सोरबा एजेन्सि आरो आनजाद खुंग्रा खुंगिरिया आनजाद खान्थियाव केलेंकारि जानायनि बागै मिथिनानैबो सिरि थायो अब्ला बिसोरो 1 कौटि रां जुरिमाना होनांगोन। बेनि अनगायैबो जुदि सोरबा गोजौ थाखोनि मावख'गिरिया बे बेले-बेजेआव लोब्बा थानाया फोरमान जायो अब्ला खमैबो 3 बोसोर आरो गोबांसिनै 10 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन आरो 1 कौटि रांसिम जुरिमाना होनांगोन। मोननो थाङि आरो गोमालांनो लानाय सनाथि मोख्रा फैदों क'क्राझारनि माखासे सुबुं थानाय ओनसोलाव। हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनायनि थाखायनो गोमालांनो लानाय सनाथि मोख्राया आदार नागिरनानै सुबुं थानाय ओनसोलाव फैदों होननानै सांग्रां सुबुंफोरा बुंदों। रिपर्ट बादिब्ला हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मासे सनाथि मोख्राया दिनै क'क्राझारनि बालागाव, पुथियापारा, मानसारगावआव फैनानै गिदिंगासिनो। ओरैहाय गोमालांनो लानाय सनाथि मोख्रा फैनाय खौरां मोननाय लोगो लोगो ओनसोलनि सुबुंफोरा मोख्राखौ नायनो बिहिर खालामदों। बेनि गेजेरावनो ओनसोलनि माखासे मिथिंगा अनफावरि आरो सांग्रां सुबुंफोरा सनाथि मोख्राखौ हाग्रायाव हगार हरफिननो थाखाय हाग्रा बिफानखौ खावलायदों। पानिखायथि पुलिस थानानि साखाथियाव थानाय बिलोआव सासे सिनाय मोनि सुबुंनि गोथै सह' बोखांनो मोननाय जादों, जायखौ जायगानि मानसिफोरा दुथांफोरजों बुथारनानै गालांजानाय सन्देह खालामदों। स्रोद सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सुबुंखौ दुथांफोरा बुथारनानै गालांदों नङाब्ला खारबाय थानाय रेलगारिनिफ्राय गोग्लैनायनि जाहोनाव थैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। लाइमोननि गोथै सह'खौ नुनो मोननानै जायगानिनो पुलिसनो खौरां हरनायनि उनावनो जाथायसालियाव फैनानै जाथायनि सायाव गोख्रोङै सन्दाननो नाजानायखौ नुनो मोनदों। बे नायबिजिरनायनि उनाव जाथायनि बागै रोखायै मिथिनो थाखाय आसा खालामनाय जादों। नगाव जिल्लायाव थानाय लावख'वा हाग्रामायाव सुक्रुबार मोनानि समाव सरायहागि फरेस्ट बादा ओनसोलनि मावसुमाफोरा रौमारि बिलोआव सिखावै ना हमनाय सानै बिदा-फंबाय सोरां सिखारिखौ ग्रेप्तार खालामनायनि उनाव इनकाउन्टार खालामनाया जायो। थैनाय सुबुंखौ थेंबारि गामिनि थागिबि जलिल उद्दिन आरो समिर उद्दिन होननानै सिनायथि मोननाय जादों। हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा पेट्रलिं खालामनाय समाव बिसोर सानैखौ हमनो मोननायनि उनाव गुलि गावनायाव सानैबो जिउ गोमादों होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथाय जानायनि उनाव हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा थैनाय सुबुंनि सह'खौ मोनाजों मोनानो नगाव देहा फाहामसालियाव लाना थांनाय जायो। लोगोसेनो बे जाथायनि उनावनो पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावसुमाफोरखौ गोख्रों बिथोन होनायखौ नुनो मोननाय जादों। दैबानानि थासारिया बारानिफ्राय बारा गोहोम गोग्लैनायनि जाहोनाव आसाम रायजोनि गोबां जिल्लाफोरनि गासै 4 लाखसो सुबुंफोरा खहा जानानै गोबां जेंना-जेंसिजों जुजिनांनायखौ नुनो मोनदों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि फोरमायथिनाय बायदिब्ला दैबानानि साग्लोबसारनायाव गासै 4,09,352 सुबुंफोरा खहा जादों आरो 24 घन्टानि गेजेरावनो सा 27 सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खहा जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय बृहस्पतिबार बेलासि समसिम काउफिलि, बराक आरो कुसियारा दैमानि थाथाया बारानिफ्राय बारासिन जौखांबोनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि अनगायैबो गं 22 जिल्लानि गासै गं 1311 गामिफोरा दैबानाजों खहा जादोंमोन। लोगोसेनो रायजोनि गासै 6,424.83 एकड़ हानि आबादफोरा दैबानाजों खहा जादों होननानै ASDME-आ फोरमायनानै होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।